बिथाङा जाहैबाय ब्रजेन बर' बिथाङा जाहैबाय डक्टर प्रसन्न गगৈ नर्थ इस्टार्न कालचार सेन्टारनि डाइरेक्टर बिथांनि एसिस्टेन्ट करिय'ग्राफार बिथांनि खामानि मावग्रा जोंनि डक्टर प्रसन्न गगৈ सारजों एसिस्टेन्टफ्रा गासिबो बर'जोब राजेश बर' रानिनि करिय'ग्राफार बिराद एस्टाब्लिश करिय'ग्राफार गोबां फिल्म एसामिस फिल्मफ्रावबो करिय'ग्राफ खालामबाय बिथाङा लोगोसे बे जाबाय मुन खाख्लारि गुवाहाटीनि बिथाङा जेसेबां केमेरा सामलायदों बिथांनि आन्दाराव अफिसियेल NEZCC अफिसियेल मिडिया माबाखौ बिथाङा सामलायदों दा ओंखायनो गिदिर गिदिर माबायावसो बर'आनो सफैजोबनाय जादों आरोखि कमप्लिट आर्टिया कला महोत्सबखौ नेरडिस्टखौ सामलायफैदों बर'फोर नायगिरि रायजो राजा नोंथांमोननिसिम आं बयनिसिमबो खावलायनो सानदों बर' डमेस्टिक ट्रेभेलिं ब्लग बे चेनेलखौ बयबो साबस्क्राइब खालायो जाहाथे बिथाङा आवगायलांनो हायो बिथां फंबायनिसिम जोबोद साबायखर थाबाय आरो बिथाङा जाहाथे आवगायलांनो हायो बेखौ आं आरज गाबनाय जाबाय गोजोन्थों